स्निजि नं माजबाद विधानसभा समष्टिनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय बिजाथि महरै गसंनाय बिथां रतेन्द्र दैमारिया बे समाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव मैखोमै नांथाबगासिनो दङ। बे समाव बिथां रतेन्द्र दैमारिनिफ्राय जोङो समाजनि गोबां खामानि मावनो गोसो जानाय बा बिथांनि जे मावनो लानाय थांखि बेफोरखौ जोङो बे समाव गासै रायजो राजा नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय जोङो नाजागोन। बे समाव जोङो बिथां रतेन्द्र दैमारिया फोसावदिंनाय हाबाफारियाव नांथाबनानै गुबुन गुबुन समष्टिनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गामिफोराव हाबनानै बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। दान्दिसेनि उनाव नोंथांमोननि गेजेराव रतेन्द्र दैमारि बिथांनि माखासे मावनो लानाय थांखि आरो बिथांनि सिमां जि समष्टिनि रायजो राजाफोरखौ जौगाखांनायनि मोनसे बिथिंथिं लांनायनि जि हाबाफारि बा सिन्था धारना बेखौ जोङो दान्दिसेनि समाव जोङो बुजिनो नाजागोन। थांनाय गोबाव सम बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोआव गोबां सम बिथाङा हारिनि थाखाय सोमावसारनायनि हाबाफारियाव नांथाबनानै माहारि जौगानायनि हाबाफारि बिथाङा मावबोबाय। दा बे समाव जोङो बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ जों मिथिनानै लागोन। नोंथाङा बे समाव इउपिपिएलनिफ्राय सासे बिजाथि महरै स्निजि नं माजबाद विधानसभा समष्टिनि सासे बिजाथि महरै टिकेट मोननो हाबाय। बे समाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोनब्लाबो नोंथाङा बे समाव राजनितिक फोथाराव ओंखारबोनानै रायजो राजाखौ सिबिनो थाखाय आवगायबोदों। नोंथाङा बे समाव गोदान मोनसे बे राजखान्थिनि जिथु लामा बेखौ नाजावनानै लाबाय। दा नोंथाङा सिगांनि जिथु सोमावसारनायनि बा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जि सोमावसारनायनि हाबाफारियाव बाहागो लादोंमोन, दा नैबे गोदान थासारिखौ नोंथाङा माबायदि मोनदांदों? गिबियावनो पाब्लिक ट्रास्ट एडिट'रियेलशिप जोंबाव ब्रह्म नोंथांनिसिम आं साबायखर बावनाय थादों। थारैनो गोबां फाराग, नाथाय फारागब्लाबो सिंनि जि थांखि बेखौ आङो गोरोबनायखौनो मोनदों बा गोरोबनांगोन। मानोना बर'फोरनि जि हास्थायनाय जोंनि गोमानाय जि रायजोखौ सोरजिफिननाय, बेनि थाखाय जोङो राजनितिक भाबै जुजिनाय बे थांखि उद्देश्यजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादोंमोन। आरो बिदिनो खामानि मावबोयै मावबोयै गोबां थोरोब खामानि मावबोदों। बेनिनो आङो बुंनांगोन बड'फानि जि मोनसे जेनेरेसन, बे जेनेरेसनखौ आङो एम इ स्कुलाव थानानै गावनि मेगनजों नुनो मोनबोदों आरो बिथांमोननि मावनाय दांनाय थांखि उद्देश्यखौ आं मोनथिबोदों। आरो बे लामानि गेजेरजोंनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादावहाय क्लास 8निफ्रायनो नोलोबारि दख'रा आफादावहाय 1986आव आं सोद्रोमा महरै थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि नोजोर संबिजिराव होनाय जिखिनि दङ बेफोरखौ बुजिनो आङो सोलोंबोदों। आरो बे हिसाबै आङो बड'फानि जि 1986निफ्राय बर'नि गोबांथार जेंना, गासै 92 चार्टार अफ डिमान्ड रनसायनानै जि सोमावसारनाया जागायदोंमोन, बे सोमावसारनायनि बै समावहाय जोंनि अदालगुरियाव मोनसे मिरु सेन्टार हिसाबै रौतायानोमोन। आङो रौतायाव बे समाव 86आव आं क्लास 6मोन। आं आदा रबिन्द्र बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे आदा गमास बसुमतारी, गणेश बसुमतारी, बानेश बसुमतारी रौतायावनो थानानै आङो फरायदोंमोन। आदा रबिन्द्र बसुमतारी बेनि थाखायनो आदा, मानोना आदा बसुमतारीनि अनजालु बिमाजों जोंहा आइजों बिलोगो आरो जोंहा न'खरा जोबोद गोरिबलाय आंखौ LP पास जाबाय होननाय खोनानानै आदा बसुमतारी मोनहा लानानै फैदों
आरो आं बेयाव थानानै फरायदों आरो बेयाव थाना फरायनायावनो 1986 आव जि रौतायाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स जादोंमोन बेवहाय बड'फा आफादगिरि बिबानखौ रुजुदों आरो बेयाव थानानैनो आदा बसुमतारी जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरिमोन बिथाङाबो बे समावहाय कलेजनि सासे जाखांफुनाय कलेज स्टुडेन्टमोन नाथाय आङो बिथांखौ बे समाव नुदोंमोन बिथाङा फरायनायखौ बांद्राय गोसो होआलासिनो बांसिन नैबे माहारिनि खामानि सोमावसारनायावसो बांसिन नांथाबनायखौ नुदोंमोन आरो आं बै समाव खोनादोंमोन बिथांमोना आबसुआव बिबान लानानै खामानि मावनोनो तेजपुरनिफ्राय कलेजखौ जानगारनानै फैदोंमोन प्रिन्सिपाला हगार हरनो गोसो गैयामोन थगायनानै माइरं गैया थाखा फैसा गैया बेबायदि थगायनानै ट्रेन्सफार लानानै टंलायाव फैदों बे बाथ्राखौ आं मोनथिदों बेनिफ्राय टंलायाव बहा फरायनो बांसिन आन्दलनाव बारसोमदों आरो बेबायदिनो जोंनि हार्टआव बिथांमोननि मावनाय दांनायाबो नांफादों आरो बेबायदिनो बर'नि सोमावसारनाया खारबाय थाबाय बड'फानि सोमावसारनाया खारबाय थाबाय खारनानै जों बयबो मिथिगौ 1993 BC एकर्ड जादों बेनिफ्राय BC एकर्डआ नाथाय जोंनि थाखाय थोजासे नङा बे स्टेट एक्ट बेखौ जोङो थोजासे नंखायनो जोंनि सोमावसार दैदेनगिरि बिथांमोना गोजोननाय गैयैजों बेखौ इमप्लिमेन्टेसनसिमबो लांनाय जायाखै उनावहाय बेखौ डेनाउन्स खालामनानै फिन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BLT सोमावसारनाय जाफिनदों बेबायदिनो सोमावसारनायनि गेजेरजों 2003 आव एकर्ड जाबाय जों बयबो मिथिगौ बे समावबो आङो कलेज स्टुडेन्ट हिसाबै बे समाव आनसलिकआव आं बिबान मोनफैबायमोन एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै दा बेबायदिनो एकर्डआ जानानै थांबाय जों कलेज फरायसा हिसाबै जों आरो फरायफिनबाय बड'लेण्डनि जि आलादा न'खर हादोर बिनानै सोमावसारनाय बेयो थाद'बाय बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा समाजनि सोलोंथाइनि गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावबाय थ' जोंबो फरायसाफोराव बिबान लानानै बे थांखि आरो नोजोरखौ होसोनानै खामानि मावबाय गिबि नोंथाङा माहारि सिबिनायनि जिथु खामानि बेखौ सोरनि थुलुंगाजों नोंथाङा मोन्दों होननानै बुंनो सानो आङो जिहेतु दिनै बेखौ बड'फाया जि बर' माहारिखौ मास्टार रेस दानायनि थाखाय मोनसे टिक होनानै गालांदों मोनसे माइल खुन्थिया होनानै गालांदों जों बेखौनो बिथा खालामनानै बेयावनो जों गासैबो मोननो हायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि कनस्टिटिउसनखौ फरायब्लानो आरो बिनि समजों गोरोबनानै जि हाबाफारिफोर जायो बे हाबाफारिखौ जोङो नोजोर होब्लानो नुयो जोङो समजों गोरोबनानै जोङो जि समनि दैदेनगिरि हिसाबै जोङो खामानि मावलांनो गोनां जायो बे हिसाबैनो बेवहाय जोङो जिहेथु जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि थांखि नोजोर बिथांखि थायो दा बेखौनो लानानै जों खामानि मावलांबाय थायो आरो बेयावनो जोङो जोंनि जि माहारिनि थाखाय जि थांखि होसोनानै मावनाय बेयावनो जोङो दिनै मोननो हायो बा बेयावनो जोङो थुलुंगाखौ मोननो हायो बेखौनो होसोनानै जोङो थांबाय थानांगौ जायो दा बेनि गेजेरावहाय सम सम जोङो गोबाव खामानि मावनानै सोरबा आजिरा लानो गोनां जायो सोरबा जिरायनो गोनां जायो थ' बे जोंनि थांखि आरो नोजोरखौ होसोनानै जोङो BC एकर्ड BTC एकर्ड दिनै BTR एकर्ड जाफैबाय नंगौ जों दिनै आलादा बड'लेण्डखौ मोननो हायाखै नाथाय नैबे जि BTR एकर्ड बे BTR एकर्डआवहाय गासै आलादा बड'लेण्डनि जि डिजाइन बियो दिनै जाफैजोब्बाय होननानै जों बुंनांगोन जोङो जि एकर्डआव जिखिनि दफाफोर मोनदों बेखिनिखौ मोजाङै मावफुंबानो निस्सय मोनसे समावहाय आलादा बड'लेण्डखौ जोङो जोबथा महर होनायनि गासै थांखिया जाफुंगोन आं बेखौ मिजिंथिदों दा बे समावहाय आङो
बेखायनो बेबायदि मोनसे गोब्राबथार जुजिनांगौ थासारि गैथ'आ बेखौ सानदों। आरो जिहेतु आंबो बैसो जाफैबाय, खामानि मावै मावै दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादावहाय गोबांथार सोलोंथाइ गोनां सेंग्रा यां जेनेरेसन फैबाय। थ' बिथांमोनखौ जोङो बिबान होनानै लांनांगोन, गोख्रोङै खारहोनांगोन। बेफोरखौ नोजोर होनानै आङो जिहेतु बयबो बुंदों जों जिहेतु प्रमद बर'निनो जोङो जोलै बा जेनेरेसन हिसाबै जों खामानि मावबाय। बिथाङा दिनै समाज सिबिनो ओंखारबाय, बिथांखौनो मदद होनानै जों बयबो खामानि मावनांगौ। बेखौ नोजोर होनानै आंबो थांनाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि गफरनि कनफारेन्स, बेनिफ्राय आङो लरेन्स इस्लारि सार बिथांजों जोङो ओंखारनानै लरेन्स सारजोंनो आङो UPPL आव थांनाय 11 थारिख फेब्रुवारि बेवहाय जइन जाबाय। आरो जइन जानानै आङो सानदोंमोन आङो राजनितिकआव जि फिसा बिला बिबान मोनो बेखौनो मावलांबाय थानोसै होननानै। बिनि गेजेरावनो गोबां आंनि फ्रेन्ड सार्कोल, गुबुन गुबुन माहारिनि जे फरायसा आफादनि दैदेनगिरि लोगोफोरा बुंबाय नोंबो टिकेट बिनो हायो। थ' आंबो मोनथारगोन होननानै आं सानाखैमोन। आङो माखासे गेदेमा बिथांमोनाव सोंदों आंबो एप्लिकेसनखौ होनोसै नामा, आर'जलाइखौ होनोसै नामा होननानै। थ' बुंबाय जे बिथांमोना होनानै नायजायो। आरो बिदिनो आं मोनथिस'आ बोरै बोरै आंखौ दिनै बिजाथि महरै सायख'खो। आंजों लोगोसे गेदेमा गोबांथार बिथांमोना माजबाद समस्थियावहाय बिजाथि महरै मोननो दाबिदोंमोन, नाथाय आंखौ सायख'बाय। अब्लाबो दिनै बिथांमोना आंखौ देरहाहोनो खामानि मावदों। बिनि थाखाय आङो खरगंग्लाय बिथांमोनखौ आङो खुलुमो। बिथांमोना जाहाथे मोजाङै देरहाहोनानै लांथों। दा आं सानदों निस्सय नैबे जि गोब्राब जुजिनाय जागोन बेयावहाय आखान्थिथाम ट्रायांगोल बे जुजिनाया जागोन। BJPनि जितु किसान, BPFनि सरन बर' आरो UPPLनि आं मुस्रि रतेन्द्र दैमारि, बे आखान्थिथाम गोख्रों जुजिनाय बेवहाय जागोन। थ' बेयाव सानदों जोङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा जि जुजिनानै फैदों आरो जि एकर्डफोरखौ बिदिनो सम सम इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय राजनितिक भाबै खामानि मावदों। एबारबो BTR एकर्डखौ जोङो मोजाङै बिनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो राजनितिक भाबै जुजिनांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जिहेतु गासै माहारिनि थाखायसो सिमां नुदों। बर'ल' नंला, बेयाव थानाय बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारि ज' थानानै जों बोरै बे ओनसोलखौ जौगाहोनो हायो। जोंनि सोलोंथाइ जेंना, जोंनि रांखान्थि जेंना, जोंनि समाजारि जेंना, जोंनि ओनसोलनि जौगाखांनाय, जोंनि मुवारि दाथायनि जौगाखांनाय, लामा दालां, आबाद फोथार, जोंनि गासै समाजनि जेंना जेंगोनाखौ बोरै फोजोबनो हायो। बेनि थाखायनो जिहेतु जों जुजिबोदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनसे गिलिर बिबान थाबाय। बे जि राजखान्थि भाबै दिनै आथिखालाव बर' माहारिया जेबो गोनो गोथो जानो गोनां गैया। जोङो गासै माहारिनि गुबुन गुबुन आफादफोर ज' जानानै आरो राजखान्थि भाबै दिनै बबे मोनसे राजखान्थि आफादखौ जोङो मदद खालामनानै जोंनि माहारि दानायनि हाबाफारिखौ लांहोनांगोन, बे बाथ्राखौ नोजोर होनानै दिनै बिथांमोना बिसायख'थियाव बे हान्जाखौनो देरहाहोनानै जोंनि बै माहारिनि सिमांखौ जाफुंहोनो नाजानांगोन। आरो बेवहाय जोङो जेब्लायबो मदद सहाय होनांगोन, अब्लासो जोंनि थांखिया जाफुंगोन। बेखायनो आं रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायनो लुबैयो, जोङो सम सम बेबायदिनो जोङो जुजि राजखान्थि भाबै जोङो जुजिनानै, जोङो सोमावसारनायनि गेजेरजों जुजिनानै जोङो दिनै जोंनि माहारिजों लोगोसे बे ओनसोलाव गोबां जोंनि जेंना जेंगोनाखौ जों जिहेतु सुस्रांबोदों। बे एखे थांखि नोजोरखौ
मदद होफानानै रायजो राजाया दिनै खामानि मावबाय थायोबानो जोङो जोंनि थांखियाव सहैनो हागोन। बेयाव बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जेंनायाबो जोबगोन। बेवहाय जों गोजोनै जयै अनलायनानै रायजो जानो हागोन, सुखु गोजोनै जों रायजो जानो हागोन। जों बेखौ बुंनो हायो। नंगौ, बेखिनिखौनो निसय आथिखालाव बुजिनो हादों। थांनाय जि बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय बिनि थाखायनो इउपिपिएल हान्जायाव गोबांथार गुबुन माहारिनि दैदेनगिरिफोरा दिनै बे हान्जायाव हाबनानै खामानि मावदों। सोरबा एबिएमसिनि दैदेनगिरि, सोरबा आसुनि दैदेनगिरि, सोरबा आसानि दैदेनगिरि, सोरबा आगसुनि दैदेनगिरि, सोरबा कच राजबंसि स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि, बेबायदि गासैबो माहारिनि गोबां दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि इउपिपिएल हान्जायावहाय फैनानै खामानि मावदों। बे हिसाबै जोङो जि सिमां नुदों बे ओनसोलाव गुबुन गुबुन माहारिफोरखौ लानानै गोजोनै अनलायनानै रायजो जानो बे ओनसोलाव जौगाखांनो जि सिमां नुदों निसय बेयो जाफुंगोन। आरो बियो जाफुंनाया जागायजेनबायखौनो होननो हायो। मानोना एकर्डनि उनाव बिसायख'थि फैबाय। बे बिसायख'थियाव नंगौ रायजो राजाया दिनै बुजिस्लाबनो हायाखै। जोंखौ अनजिमा गोबां देरहाहोनानै जों सरकार दानो हायाब्लाबो दिनै बिजेपिजों जोङो एलायन्स सरकार दानो हादों। थ' बेयावहाय आं सानगोन बियो मानगगिरि प्रमद बर' बिथांनि जि सोलो, नाजानाय आरो आनान गसाइनि मददजों जाफुङो होननानै सानदों। दा जोङो दिनै एलायन्स सरकार दङ। जोङो सरकाराव दिनै गाखोनो हाबाय आरो नैबे एसेम्बलि इलेक्सनावबो जोङो देरहानानै जोङो बांसिन गोख्रों जानो हागोन। आरो जोङो जे बिटिआरनि दफाफोर बेखौ मोजाङै जोङो बिटिआर एकर्डखौ मोजाङै जोङो इमप्लिमेन्ट खालामहोनो हागोन। बिनि उनाव निसय रायजो राजाया मोनदांगोन बे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि उनाव बे ओनसोलाव जे थारैनो जौगामारबाय। बे ओनसोलाव जे दिनै सोलोंथाइनिफ्राय लानानै जोंनि समाजारि जेंनानिफ्राय लानानै आबाद फोथारनि जेंनानिफ्राय लानानै जोंनि बेफार फालांगि आरो गुबुन गुबुन दाथायारि जौगाखांनाया निसय जामारबाय। बेखौ जोङो प्रमान हैनो हागोन आरो प्रमानखौ जों एसे एसे जोङो होबोखादों आरो प्रमाना आबुं जाहैगोन बेखौ मिजिंथिदों। आरो बेबायदिनो जोङो बे ओनसोलावहाय जोंनि सिनायथिखौ होनानै जोङो भारत हादोराव खर' दैखांनानै जोङो आबुङै रायजो जानो हागोन बेखौ मिजिंथिदों। गोजोननाय थाबाय बिथां दैमारिसिम। बे समाव बिथाङा गावनि राजखान्थि फोथाराव फैनानै गासै बिथिङाव जौगानायनि जिथु खामानि मावलांगोन बिथाङा बे समाव रायजो राजानिसिम बेखौनो फोरमायबाय।